इमान सान्दुं गोसायाव फैलै माबार इमान गरम नुवाखै मार फैदो मुसुरि दौनायाव खारबोफादो थ' नांथ' दादालाय थां दादाखौ लाना फै आं लांबाय थानि दै मोसौ दै दौनो माने बिराद गरम बोथोर बारियानो एकदम फै मानो फैफानांगौ जाखो इमान गरम आं गारखोमाबोबाय सिरि सिरि एकदम नुहुरना खारफाबोबाय फै ओरै फै एरायना फै मार फैलै गरमथार नै नुवाखै सान्दुंखौ माबा खारबो हे बोरै थाबायदोलै इसोरलाय फै लाबो